Bluetooth mode. खुलुमबाय बयखौबो आरो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै लानाय जाबाय। दिनैहाय दुर्गा फुजानि सम आरो फुंनि 10टा बाजिदों आरो बे समाव आं नोंथांमोननो मोनसे खौरां होनो सानदों, मोनसे खबर, मोनसे घटना आं बेखौ दिन्थिनो थांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बे भिडिअआ सासे मानसिनि सायाव जागोन आरो सासे मानसि माने ओरैबायदि जादों माने जोंनि बे गिदिर दुब्लिखौ नुदोंना लोगोफोर? नैबे गिदिर दुब्लिनि बैखिनाव औवा सुबासे दङमोन आरो बेवहायनो सासे मानसि माने फैनानै आखायाव जं लानानै माने गसंना दं आरोना। बेखौनो नुनानै खाथिनि रायजोफ्रा माने ओरैबायदि दावराव दावसि जाबाय आरोना, सोर मानसि बियो, बबेनिफ्राय फैदों आरो मा नागिरदों, बेखौ नुनानै बयबो ज' जाबाय। आरो नोंथांमोनाहै बे घटनाखौ फुल भिडिअखौ नायोबा नुनो मोनगोन आरो बयबो ज' जानानै मानसिखौ एसे बुरखाय खाथियाव थांनानैहाय आरो बुरखाय लाबोनानैहाय मानसिखौहाय न'से लाहानाव ओंखाम होबाय, जाहोबाय, लोंहोबाय आरो साफा खालामनानै आथिं आखाइ सुना होनानैहाय मानसिखौ एसे माबाहा लाबोनानै दैथायहरनाय जाबाय। आरो बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्लासो नुगोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय खावलायबाय। आरो आं एसे बुंना होनि नैबे समावहाय बे मानसिखौ खोनानो मोनदों आरो दा बयसो मिथिनो मोनबाय जे बे मानसियाहाय जोंनि बे मुदैबारि हालामनि ककलसिं गामियावहाय आलासि जानो फैदोंमोन आरोना। मानसिया जाबाय टंला सयकियापारानि मा नाम होनदोंमोनलाय, नकुल राभा टंला सयकियापारानि नकुल राभा नामनि सासे मानसि। आरो बिथाङाहाय बै ककलसिं गामियावहाय, मुदैबारि हालामनि ककलसिं गामियावहाय माने आलासि जानो फैदोंमोन आरो हाबा जागोदानसोनो मानसियाहाय, 12 दिन जादोंनो हाबा जानायाहाय। ओमफ्राय बेवहायनो बे बिहाव लानाव आलासि जानो फैदोंमोन आरो आलासि जानो फैनायावहाय हरनि समावहाय खिनो ओंखारनायावनो माने मायाबा लाबथिंबाय आरोना मानसिखौ, माने भुट पेटा मायाबा लाबथिंबाय आरो लाबथिंना हरसे गोमाना थाबाय मानसियाहाय। आरो ककलसिं गामिनि मानसिफ्रा गोबां नागिरबाय, हरनि 2टा बाजालागै नागिरदों होननानै बुंदों, दा बयसो मिथिबाय। हरनि 2टा बाजालागै नागिर मोनासै। बिथांमोना बाद होबाय, मानोना गोबां अखा हागासिनो दङ, नैबे जाबाय दुर्गा फुजानि सम। दा ओरैबायदि अखा हादों आरो नागिरना मोनासैनो रायजोफ्राय बयबो गावबा गावनि न'आव थांफिनबाय। आरो फुं अखानायै दिनैसो जोङो गम मोनबाय जे बेवहाय मानसिया दंफैयो आरो सोर मानसि जों बेफोरखौ जेबो मिथियाखैमोन। आरो दा बयसो न'खरनि मानसिफ्रा फैनानै लांफैबाय। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोबना लादो, आं नायनो थाखाय खावलायखाबाय। आरो रावबो जाहाथे गाज्रि कमेन्ट हरनो नाङा आरो भिडिअखौ नायना लानो थाखाय खावलायबाय। नै नायदो बेसेबां मानसिफ्राहै बे मानसिखौ नायनो थाखाय लामायाव दङ। आरो नै मानसियाहै आथिं आखाइ माने जेबो गैला आरोना, आथिङा बौजोब्बाय, गासिबो आथिङा गोजा जाजोब्बाय। ओमफ्राय बहा थांनानै बबेनिफ्राय जोंनि बेयाव सफैबाय, माने मानसिनि अबस्था गैला आरोना। नै हरसे अखाबो सिजाबाय आरो आथिंखौ नायलाय, जे नै गोजा जाजोब्बाय आरोना, गासिबो मायाबा बौलाजोब्बाय आरोना। आरो नै मानसिया एसे आदां गादां जाबाय आरो एसे हमदां हादोंबो हायाखैबो, ओरैबायदि अबस्थायाव दङ। आरो बे खाथियाव जिरायनायाहै बिदा होननानै बुंदों, राइट साइडनिया ओंखाम एसे होबाय। आरो फार्स्टआव माने रावबो मानसिनि खाथियाव थांनो हायाखैमोन। बियो एसे जं लानानै दङमोन, माखौबा जं गोफार जिनिस लानानै दङमोननो आरो रावबो खाथियाव थांनो हायाखैमोन गिनानै। आरो लास्टआव बियो गावनो गाव फैफिनबाय, बेनि थाखायसो हाबाय। मा अबस्थायाव दङ, दुरबल जाजोब्बाय आरो आदां गादां अबस्थायावनो दङ दाबो। आरो गोबाङानो माने न'खरनि बा बिनि बिहावनि न'खरनि गामिनि मानसिफ्राहै लांनो फैदों। आथिं आखाया नै गोजा जानायनि थाखाय एसे थाव फुननानै होबाय। आरो गासैखौबो नोंथांमोनखौ नायनो थाखाय खावलायखाबाय जोबजासिम। आरो जानो हागौ भुटानो लाबथिंबाय खोमा मानसिखौ, भुटफोर लोगो मोनबाय बा मोदाय दावदायफ्रा लोगो मोनबाय आरो बेनि थाखाय बहा थांफ्लांखो गावनो गाव हमदां हायासै आरो जोंनि बेवहायसो मोनफैबाय मानसिया। थारैनो बिदि गोबां जादों, आं बहुद नुबाय बेबायदि भुटा लाबथिंनाय बा
मोदाय दावदायाहाय लाबथिंनाय हरनि समावहाय गोबां मानसियानो बिदि जायो आरो खेबसे जोंहानावबो हाबसनफैदोंमोन सासे हिन्जावसा बेखौबो मायाबा लाबथिंनाय जोंनि गामि खाथिनिनो बेखौबो उनावहायसो जों हमदां हादों मिथि मोनदों आरो बे मानसिया जेब्ला जं लानानै गसंना दङमोन अब्ला एसे जंगलि टाइपनि नुदोंमोन होननानै बुंदों बेनि थाखायनो रावबो खाथियाव थाङाखैमोन आरो आंबो एसे नुजाहैबाय नायहैबाय लाबो लाबो Bluetooth mode. मा नाम दोंबा नामखौ बिदानि नामा मा नाम नुकुल ओइ लाखिना